Hello everyone, गासिखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाबाय आरोना दिनै मर्निंआवनो ब्लग स्टार्ट खालामबाय फिल्डआवहाय दंफायो आरोना न' खाथियावहाय फिल्डआवनो दसे गेलेफैदों आरोना गथ'फोरखौ लानानै स' बेखायनो ससे दिनै माबायदि थाङो दिनफोरा भिडिअखौहाय खालामलांसै नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोबा आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना नायनाल' थानांला चेनेलखौहाय साबस्क्राइब खालाम आरोना स' दिनैहाय माबायदि थाङो दिनफोरा बेखौनो शेयार खालामनानै भिडिअखौ आं स्टार्ट खालामबाय आरोना ओरैबायदि थान्दा आरोना दिनै फुंनिफ्रायनो अखा दोमैजों मानो सान्दुं गैया आरोना दोमैलुलु जानानै दङ आरोना बोथोरा जा बरिया गुदुं गुदुं जानाय लोंनायनि माबा आरोना वेदारा जा बरियानो दा फिल्डआवनो गेलेदों आरोना गथ'फोरखौ लाना फैदो दसे गेलेहोनो थाखाय फुङावनो सिखारबाथाय जेबो खामानि गैयाबाथाय मा खालामगोन मा थागोन जायो आरोना न'नि खामानियालाय दङ आंहा माने दख'ना फालि खानाय दंबावो आरोना बिदिनो दख'ना फालि खानायफोरखौ हरबाय थायोना दा खानो दङ खाथ'वाखै आरोना दायो दसे थानानै खानोसै आरोना ओंखाम ओंख्रि मोनखांजोबनानै माने जाथ'वाखै आरोना जाखांबाथाय ओमफ्राय रेस्ट लानानै माबानोसै आरोना रेडि आरो खामानियाव स्टार्ट बिदिनो दख'ना खानायफोरखौथ' आं माने भिडिअफोरखौ देखायखाबाय आगोलावनो ओंखायनो आङो माने देखायबाय थाला दा ससे ओरैनो दख'ना खानायखौ ससे नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था बरियानो फिल्डआव दङ फिल्डआवनो गेलेफैदों खिथु सिथु मैला जाजोब्बाय लंपेन्टआ दोलो ओइ मानो खानो हादों नोङो बाय ओइ खिथुआनो मैला जाजोब्बाय माथो नोंहा हायदो इथिं ओंखारबोलाय हायलाय नायनो नोंखो दे Gari aduh gari ucitu gari aduh oi ma pau gile bisoरो ayo ओइ मैला गेलेजोब्बाय नोङो टिंगे होनो खारखागोन ओइलाय आयो अबजि थाना आरो जोब्बाय नोङो बे बुस्थुआ मा होनगोन इयो पप बमा नामा दे गारलाय खिन्थु सिङावनो होलाय एखमलाय बरिया गोसो जाहरदों नै बेल'सो बेनो थेब गाबखायो जास्रासै बे बुस्थुआ बमा गाबो बिराद गोसा जागाबो आरोना ओइ र' नोंबो सिखाब दे मामब्रें जाजोब्बाय फिथा जानानै खुगा सुनसै दे नोंना आखाइ सुदो खुगा सुदो हाना लाबाय नै दख'नानिया नै बिदि येल्ल' ओमफ्राय वाइट ना ओंखाय आं येल्ल' दङ आदोल'सो जाबाय आरोना बे दख'ना कालारखौ होआसै आरोना नै रेडि खुन्दुं सोनानै लाजोबखाबाय फास्राखौ आङो नै फार्स्ट खालामग्रोनो नागिरदों फास्राखौहाय बिनि उनाव नैबे दख'ना जा बरियाखाने बिदिब्ला आं खालामबाय थानोसै आं देखायलांबाय थाला हर संसै थिं आचार खालामनो थाखाय मुला हागासिनो अराव संगोन आरोना बरियाके थाव
이제. 아야 하늘에 오면 콩 사그맨. 그리고 다리 쓰스 가도 돼. 오, 네 오라는 지 하고 가. 탄다 가나 이게는 오다보. 응하려나. Ini akan mulai dari rem pada air gitu. Oh ya, warus serta juga ada kamlau juga. 감라고 도 맞아. 네네. 지금 하나 된다. Sampai jadi reklar kan. Kira lagi ya. Ini namanya Makanya kamu nih deh, lo minum tinggal sudah apa? Sudah lagi. Ang nagas gue nih bawa langsung kilung nih bawa deh. Berapa kau mana ini ya? Ada ibu tuh eukrop lagi dan cara Korea. Karena tuh nggak? Jauh. Pila. Soklet kon pila. Soklet. Dulu rasa soklet lebih. Nah soklet istilah aja yang. Ayo, cari nggak soklet. Lada uan kelapa dulu deh. Soklet kelapa deh. Nggak? Salah. Manggan. Ayo. Kayak fudunan lagran say. Kau proses baik ini. Kita mula. Karena lansir namula ke. Hanggan. Karena lansir na, karena acar kalam genar nang bika. Sebelum tangmun lebih dikai genar nang, bini acar ke hai. Nah ini pura bika sanodo sepura lansir. Video besinsiar na, thank you so much saya frangni video ko hai nai bai deni ko rina save nongtamun ma kalam ko nongtamun share kalam bai thank you saya frangni video ko bai ar nongtamun serba for godan blangi video hai nai dungbla ani channel ka subscribe kalam nani ho arna nongtamun bidiब्ला दिननि बे भिडिअखौ दोनथ'बाय आरोना